मेट्रिक पास जानायनि आं जागोन दे नोंसोरनो दिनै आं जागोन मा जानो जा गोसोबायदि जा दे जागोन माखासेयाथ' गाबगासिनो नामा फार्स्ट डिभिजन मोननायनि सेकेन्ड डिभिजन मोननायनि गाबलागासिनोसै नामा थाथोंसैलै बिसोर गाबबाय थाथोंसै नाम्बार थोयैफोरा गाबबाबो जेबो नङालै गाबबाय थाथोंलै साला एग्जाम होबाबा बेखिनि नाम्बारखौबा मोनगोन ना मोनामोन साला फार्स्ट डिभिजन थांनायनिबो गाबोन नाम्बार नांबावगौमोन होननानै सेन नाम्बार आन्थाखौनो दै जाबाय दे जाबाय जाहैनोसै थ'दो माखौबा 599 हरबाय आरो से नाम्बारखौ हरबाबा मा जागौमोन बे 1 नाम्बारखौ सोरनो दाहार हरखो सोर जाम्बा जाम्बिनो हरखोथाय आखराबो मोजां नाम्बारफोराबो आंहा इसिबां बुरजा बुरजा मोनखायोमोन गोदोनिफ्रायनो बहा थांखो दे से नाम्बारा सोरनो हरखो दे नोंहा मालाय फार्स्ट डिभिजन मोनबावदोंसो आंहा सेकेन्डसो थांबाय 2 नाम्बार मोनबावबानो फार्स्ट डिभिजन मोनसिगौमोन आं आया मानसियालाय मा उन्दुना थाबाय थाखो सन्थलायालाय आरो नोंसोर सानै नालाय रिजाल्टआ बोरै जाखो लाजियो आं खिन्थानो थोद मानो लाजिनांगौ जाखो दे खिन्था मालाय हाफाङा फार्स्ट डिभिजन मोनदों 599 मालाय बेना टटेल मार्कआ माथो बिराद बुरजा नाम्बार मोनदोंलै हाफां नों बेखौनो बुरजा होनबाय बेखौनो बुरजा होनो आरो से नाम्बार मोनबावनांगौमोन होमबा जागौमोन दा है हाफां बेखिनि नाम्बारखौ मोननानैलाय आरो माथो नांबावगौब्रा मा जेरावबो गोजोनाब्रा हाफां नोंलाय माहाय नाजिबदां लाजि फोनांदों नामा आंखौ जालायबाय बेना सामस्रि नोंनालाय आंहा सेकेन्ड डिभिजनसोहाय नाजिबदां फार्स्ट डिभिजन मोनासै आं एग्जाम होनो मोननायमोनब्ला फार्स्ट डिभिजन थांखाथारगौमोन आङो दे दालाय माथो खालामनो जि नाम्बार मोनदों बेखौनो लादोब्रा दुखु जाबाय थानाङालै जिखिनि नाम्बार मोनदों बेखिनियावनो गोजोननाय लादो गुबुन फरायसाफोराथ' बेखिनि नाम्बारखौनो मोनबावाखै फरायसे फरायनानैबाबो आरो बेहालाय मा जाबाय थाखो मा उन्दुबाय थाखो ओइ सन्थला बहा दङलै आङो बहा दङ बादुला सेन्टाराव दङ आरोहाय सन्थला मा गोदाव सोराव जाब्रबलाबायोब्रा दसेनो नोंलाय माथो जायामोन सन्थला आं बावबायलै थोद ओमफ्राय नोंनालाय बोरै जाखो रिजाल्टआ मालाय बेहासो फार्स्ट डिभिजनलाय सन्थला मिन्थिलालै नाम्बार होनाय समाव जाय नाम्बार होदों बे मास्टारा थिनथावदोंमोन खोमालै बेयावनो बुरजा नाम्बार मोनफ्लांबाय आं गाधा लास्ट बेन्चआव जिरायनानै थिनथावबाय थाग्रा मोनफ्रोमबो साबजेक्टआव फेल जाबाय थाग्रा मानसियासो फार्स्ट डिभिजन मोनबावबाय आं एसे नाम्बार मोननांगौखौ बे सन्थलानो होबाय बे साला हाफां सब समाव गावनिखौल' राइट सानग्रा खाफालाव दङबा ना गोरानाबो बिदै दैयो होननायखौ मिन्थिया नामा नों हाफां मा आंखौ बखिदों नामा नों जाबाय हनै अमा राजाया मालाय थार्ड डिभिजन मोनब्लाबो मालाय पार्टि होगासिनो दङ थौ अमा राजाया लिंहरदों पार्टि जानो माखौथो नेबाय थादों दे मा जायो अर्डार होदो दे मा दं गासिखौबो हुलु हुला लाबो बेनिफ्राय आंनो ओंखाम एवनाय लाबो ओंखाम एवनाय मा ओंखाम एवनायलै बेयो बुरबक साला हटेलनि मानसि जानानै ओंखाम एवनायखौनो मिन्थिया हा चिकेन बिरियानि ना मा बिरियानि ना फ्राइड राइस होनो बेफोर फ्राइड राइसखौ होनदोंलै बाबु इयो फ्राइड राइसखौ ओंखाम एवनायालाय कनफिउस जालांबाय बिदि सिगाङावनो ओंखाम जायोमोन ना दे लाबोगासिनो दङ दे जारलासो जागोनहाय अमा राजा नोंजोंबो ओंखाम एवनाय होननानै बिखायो माथोलै ओंखाम एवनाय नङाथाय माथो बेलेग एक्सट्रा बेलेग ओंखाम एवनाय होनो बिदिखौ आं ओंखाम एवनाय मानो फ्राइड राइस बेलाय दाय नङा बे ओंखाम एवनायसो गावसोरल' आरोखि जोंबो सफैबाय दै बाहागो लानो आच्छा सफैमारबाय जिराय गासिबो जिरायजोब अमा राजा मा अर्डार खालामखोब्रा अर्डाराथ' हटेलाव थानाय मानि हुलु हुला गासिखौबो लाबोजोबनो खोन्थाबाय आं आरो फार्स्ट डिभिजन थांग्राफोर मा मोखां सोमब्रा नोंसोरलाय जाहोआ नामा नोंसोर जाहोआ आंहाबा नाम्बार खम मोननायनि बेसेबां दुखु जानानै दं आरो नोंनो पार्टि जाहोनो आं अमा राजा नै हिनजावबाथाय नाम्बारनिबो लबि आयुलाय आयु बे हाफाङा मानसि लबि नाम्बारनिबो लबिलै आयु इमान लबिया दा अमा राजा मा एसे जावबाय थायो नोंलाय नों बायदि गाधा मानसिनोनो आंनि 1 नाम्बारखौ हरबाय बेनिखायसो नों पास जादों लागाव दानाबा लागाव हाफां नोंजोंबो मा जागोन गावनि 1 नाम्बार खम जानायजोंसो पास जाबायनो आं हालाले रोंलालां नारजोबदां आं हाफांखौ रोंला आच्छा बारु थाइबानि लारु बे सन्थलाया बोरै फार्स्ट डिभिजन थांखोब्रा
फोनांबाय थानालै अमा राजा नांगौबा आंनि डिभिजनखौ नों लादो नोंनि थार्ड डिभिजनखौ आंनो हरदो साला बुरबेक सन्थला नोंसा आइ आफाया बिराद लोगोलै मास्टारफोरजों प्रिन्सिपालफोरजों बेबायदि बोरैबा मिक्स मस्ला लगायनायसो फार्स्ट डिभिजन मोनाखै बे नों हा नङा होनलाय सन्थला नङा होनलाय ओइ अमा राजा खल्था गरम सिरिथादो आंलाय मा मिथिगौब्रा ओरैनो मास्टारफ्रा आंखौ अनखायो मास्टारफोरनि अननायावलाय आंनिलाय मा दाय आं मोजां स्टुडेन्ट नालाय मास्टारफ्रा अनोब्रा नाम्बारजोंलाय मा लाब मानसि मोजां जाबानो जाबायना ना मा बुङो लोगोफोर लेयो मानसिनि गुन केरेक्टारफोरखौबो नायो नालाय सैथो नाजिबदां सैथो दे फार्स्ट डिभिजन थांनायफोर सेकेन्ड डिभिजन थांनायफोर दुखु खालामबाय थानांला नै थार्ड डिभिजन थांनाय बिथाङा नोंसोरनो मा जाहोगोन जाहोखानोसै जाखा लोंखा मिथिबाय आरे जाय जाय बिथांमोना थार्ड थांदों आं बायदि दुखु दाजा नाम्बारल'सो नाम्बारखौलाय गाबोनफोरबो समफोरबो मोनफिननानै नङा होनबा मोजां गोसो होनानै फरायनानै नङा होनबा दुखु दाजा गोसोखौ फिसा दा खालामलै फंबायमोन बिनानावमोन दुखु दाजा एग्जाम होआलासिनो पास जानानै दुगाथार माथोलै अमा राजा आइला मा होनखो नों थफिराम थफि गिजि दालाय नङा अमा राजा दालाय नङा एग्जाम जानायमोनब्ला फरिखा होनांनायमोनब्ला नों फेलसो जागौमोनब्रा दाउदै गलासो मोनगौमोन नों दाउदै गला रंजा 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 फ्रियावनो पास जानाय रंजा तुम लोगों को क्या याद रखेगा नङा होमबा रंजा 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 ओइ थफिराम मा होनदों नोङो मा होनखो नोङो जों फ्रियाव पास जादों दालाय नङा नोंसोरलाय फ्रियावनो पास जाजोबनाय जोंसो गोदो गोदाय मोनसे समाव मेट्रिक फरिखा होदोंमोन बेबो नकल खालामनानै मखस्थ' लानानै फरायनानै नोंसोरबायदि फ्रियावनो पास जायाखैब्रा आच्छा जों हारसिं पास जानो होननानै पास जादों नङा होमबा हामालै थफिराम हामा सरखारानो फ्रियावनो पास खालामना होबाय जेब्ला आरो जोंलाय मानोथो बिदि बुंबावनांगौ जाखो बिसोरो गाव गोसो जानानै पास जायाखैना गाव गोसो जानानै फ्रियावनो पास जायाखैना थेवबो फ्रियाव पास जानायखौनो इसिबां दुगा बेबो थार्ड डिभिजनखौसो हा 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 अमा राजा मिनिबाव आरो मिनिबाव दे मिनिनानै लाखा मा खालामगोन नोंलाय आं मिनिबावगोनानो नै हा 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 फ्रियाव पास जाग्रा बोरै मोनदों गोबाव मानो बेखौ जि मिनिदोंमोन गाबहोनांगौ बेखौ गाबहोनांगौ आइ फ्रियाव पास जाग्राफोर नोंसो बिदिना ओइ अमा राजा मा मोखां नायबाय थादों होआ मानो बेखौ गोथावना साला जोंहाबा मा जाना दं बेयाव जोंखौ एदाव फैना लाफैबावग्रा आजाद बुंना लायो नालाय बे थफिरामाबो आरे बे बुस्थुफोराबो दाबो सफैला नामाब्रा दानो हटेलखौ सावग्लुंजोबना गालांगोनलै दाबो सफैया थोद मासि गरमब्रा अमा राजा नेथ' नाया नामा दसे आंबो मोनजागोन ना नोंसोर मा जानो नागिरदों मानजा जानो नामा नों मानजा जानो मानजाखौ फ्रियावनो जाहोगोन नोंखो ओइ मासि दुगाब्रा पास जानानै थार्ड डिभिजन पास जानायसो आइया बिदिसो होनबावबाय